सासे हाबा जाखानाय आइजोआ गुबुन फिसा गोनांखा हौवाजों दोनखारलांदों। गोबां समावनो खौरां बिजों एबा समाजारि बिजोङाव हाबा जाखानाय गथ' गथाय गोनां आइजोखौ गोमानाय सोरजोंबा खारफानाय बायदि खौरांफोरखौ गले गले फोसावनायखौ नुनो मोनसै। अदेबानि सोरनिबा गथ'नि बिमा, सोरनिबा बिसि आरो नखर संसार गथ' गथायनि इयुन जिउखौ सिलिंखार एबा थेर बेथेर खालामग्राफ्रा खायसे लाजिरोङै लांसुनिया लाइमोन आरो हाबा जाखानाय हौवाफोरनि थाखायनो नङाथ'? बेबादिनो थांनाय साननैसो बाक्सा जिल्ला मुसलपुर थानानि बेन्दोंआव थानाय कलाचक धर्मपुर गामिनि हाबा जाखानाय आइजो बिदांस्रि ब्रह्मजों लोगोसे 3 बोसोर बैसोनि फिसाज्ला गथ'खौ गोमानानै थानाय खौरां फोसावनाय जादोंमोन। फिसाइ थुमफ्रु ब्रह्म आरो बिमाया फोरमायनाय बादिब्ला बिदांस्रि ब्रह्मआ गथ'जों लोगोसे बङाइगाव रुपुहि ओनसोलनि हिनजाव थैजानाय सासे गथ'नि बिफा कमल दैमारि मुंनि सुबुंजों तामिलनाडु रायजोनि कन्याकुमारियाव दोनखारलांदों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला कमल दैमारिया बिदांस्रि ब्रह्मनि फिसाइ थुमफ्रु ब्रह्मखौ जानबुंनि जोहै दाबि आरो हुमखि हरदों होननानै थुमफ्रु ब्रह्म आरो बिमाया फोरमायदों। बेनिखायनो दायो थुमफ्रु ब्रह्म आरो बिनि बिमाया कमल दैमारिनि नखरखौ बे जाथायखौ सुस्रांनो खावलायनायजों लोगोसे बिसि बिदांस्रि ब्रह्म आरो फिसाज्लाखौ गथायफिननो थुमफ्रु ब्रह्म आरो बिमाया कमल दैमारिखौ खावलायदों। लोगोसे कमल दैमारिनि सेराव थाफानाय बर' सुबुंफोरखौ कमल दैमारि आरो बिदांस्रि ब्रह्मखौ हमना दोननानै बे 9951008848 जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो खावलायहरदों। सासे हाबा जाखानाय आइजोआ गुबुन फिसा गोनांखा हौवाजों दोनखारलांदों। गोबां समावनो खौरां बिजों एबा समाजारि बिजोङाव हाबा जाखानाय गथ' गथाय गोनां आइजोखौ गोमानाय सोरजोंबा खारफानाय बायदि खौरांफोरखौ गले गले फोसावनायखौ नुनो मोनसै। अदेबानि सोरनिबा गथ'नि बिमा, सोरनिबा बिसि आरो नखर संसार गथ' गथायनि इयुन जिउखौ सिलिंखार एबा थेर बेथेर खालामग्राफ्रा खायसे लाजिरोङै लांसुनिया लाइमोन आरो हाबा जाखानाय हौवाफोरनि थाखायनो नङाथ'? बेबादिनो थांनाय साननैसो बाक्सा जिल्ला मुसलपुर थानानि बेन्दोंआव थानाय कलाचक धर्मपुर गामिनि हाबा जाखानाय आइजो बिदांस्रि ब्रह्मजों लोगोसे 3 बोसोर बैसोनि फिसाज्ला गथ'खौ गोमानानै थानाय खौरां फोसावनाय जादोंमोन। फिसाइ थुमफ्रु ब्रह्म आरो बिमाया फोरमायनाय बादिब्ला बिदांस्रि ब्रह्मआ गथ'जों लोगोसे बङाइगाव रुपुहि ओनसोलनि हिनजाव थैजानाय सासे गथ'नि बिफा कमल दैमारि मुंनि सुबुंजों तामिलनाडु रायजोनि कन्याकुमारियाव दोनखारलांदों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला कमल दैमारिया बिदांस्रि ब्रह्मनि फिसाइ थुमफ्रु ब्रह्मखौ जानबुंनि जोहै दाबि आरो हुमखि हरदों होननानै थुमफ्रु ब्रह्म आरो बिमाया फोरमायदों। बेनिखायनो दायो थुमफ्रु ब्रह्म आरो बिनि बिमाया कमल दैमारिनि नखरखौ बे जाथायखौ सुस्रांनो खावलायनायजों लोगोसे बिसि बिदांस्रि ब्रह्म आरो फिसाज्लाखौ गथायफिननो थुमफ्रु ब्रह्म आरो बिमाया कमल दैमारिखौ खावलायदों। लोगोसे कमल दैमारिनि सेराव थाफानाय बर' सुबुंफोरखौ कमल दैमारि आरो बिदांस्रि ब्रह्मखौ हमना दोननानै बे 9951008848 जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो खावलायहरदों।